खुलुमबाय बयनिसिमबो आंनि बसुमतारी अनामिका चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो बराय लाबाय आरोना फैलायबाय आं नोंसिनि खाथियाव दिनै मिनि ब्लग लानानै बयबो अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नायनानै मोजां मोनथारदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय सनाफोर होमबा आं भिडिअखौ बेबायदि स्टार्ट खालामलांबाय आरोना नै फुंनि जानाय थाखाय थासुमलि रुगासिनो आरो आं थासुमलिया जोंनिया गोथाव दे सनाफोर गोथाव मोनजायो आङो दुहु दुहु आरोना ओरैनो फांब्रैसो गायदोंमोन आङो न'आवहाय ओमफ्राय बेखौ फांसे फुजेनबाय आरोना दंबावो फांथाम दाबो आं सोगोबखांबाय आरोना सिटि मारिखांबाय ओमफ्राय दायो एसे गोदौबावथों होननानै गोदौहोबावबाय आङो दायो नै साहाबो फुदुंबाय आरो आंना थासुमलिजों जानो साहायाबो जाबाय ओमफ्राय थासुमलिखौबो नै बोखा लाबाय आङो सनाफोर दायो साहाजों जानो थाखाय आरोना साहाजों जाना लाग्रोनोसै आं दायो ओमफ्राय ओरैहाय मिस्ट्रिफोरबो खामानि मावगासिनो आरोना बिसोरनोबो साहा फुदुंफाखाबाय आं होनो थाखाय साहाजों थासुमलिजोंनो होनोसै बिसोरनिबो नायलाय सनाफोर मा जातनि बानलु बेयो ओरैबायदि गोलाव गोलाव आरोना देग्लायनि बानलुआनो आं गायनाय नङा खिन्थु बियो आं बेगरसो गारना होदोंमोन बेहाय जानाय गारनायानो रज'दों आरो जा थायदों आं गोलावद्रायनि थाखायनो मोजां मोननानै जायाखै आरो बे बानलुखौहाय गोसा नंगौना नङा मोनथिया आं जाफेराखै दाबो थायदों आरोना फांनि आरो नैहा बेलेग बैहा बेलेग आरोना बैहा गोलाव गोलाव जाबथार आरो गिदिर गिदिरनो बेखौ थबसासो बानलु थबसा जानाय रेडि खालामबाय नै सनाफोर एम्फौ एवथ्रमदों आरो आं दायो ओमफ्राय नैबेहाय एसे रुदबनानै लाबाय आरो आं दायो एवफिनबाय आरो आङो नै रुनानै लाखांनानै एवफिनबाय आरो आं दा एम्फौखौहाय ओमफ्राय नै दै एसे हरफिनबाय आं सामब्राम गुफुर होनायखाय आरोना एसे दै होनानै रानथाब होफिनबाय आरोना एम्फौआबो मोनबायानो नै दायो खांना लाना जाग्रोनोसै दायो नै हायना लाखाजोब्बाय आं एम्फौ एवना लाबाय आरोना सनाफोर मैथा दं लाबाय बे बेदर बिदै आरोना आं ओंखामबो जानो जिरायबाय जाबायबो आरोना सनाफोर जाबाय आङो जागासिनो दङ एम्फौखौ गोलाव गोलाव लागबाय आरो आं जानाया आं जाना लाग्रोनोसै सनाफोर